फासाल हर मालखं थुताय थेके खरकसा काठमिस्त्री थैनायनि मुं मयनाकन्द उमर 35 बिसि पातिमुं पाथरकान्दी हरिबास आमसायो सालब्रम काशा फेवला हर पातिमुं कलाई लांमा आरिमानि कक्तमारक आबाहायकेनो फासाल हर आसाम हास्तिनि पाथरकान्दी हरिबास आमसाय खुंसा मालखं थुताय रुफायमा बाय खरकसा काठमिस्त्रीनि लांमा आरिखा आपातिमुंनो केबेंगे आमसानि लुकुरक लाहारका सुलायका पातिमुंगो स्राय स्रायके सायमानका फासाल हर सामुंपाय नगो किफ्लै तंमानि जरावनो लावा पुआ मिनिसिमी पाथरकान्दी आमसायो खुंसा दय फायनाय मालखौनो थुताय रुफायमा बाय थैमेरा जाखे कलायमानि कक्तमा पातिमुंनो थायोनो लुकुरक फायि नुगै मानखा मांगो थै लामाव कलाय जाखे आ थुताय कलांनाय मालखौ तावबो खारजाक पातिमुंनो दैनो चार सालखुंगो आमसानि लुकुरक जलि लायै लामाका सुलायका आ लामाका सुजंमानि कक्तमा मानखेनो थाङै सयके आमसानि कुजुक थायनि अजमानि सामुं तांनाय र पातिमुंनो दै रहर जाका पाथरकान्दी थानाव कक्तमा मानखेनो पातिमुं थायो थानानि पुलिस रक फायि सपायमानि कक्तमा आरोनि लामा मोथांनाय रबाय कक्रक सालायै तै थैनायनि नगनि बरक रकनो गाहाम मानमारि रोनाय हिनै कक्रमानि उलो लाहारका सुजाक मुंनो प्रसायना हारका এতিয়া অলপ আগতে আমাৰ ইয়াতে বৈঠাখালত এটা এক্সিডেণ্ট হৈছে তো আমাৰ ইয়াৰ স্থানীয় এজন লোক ঢুকাইছে আৰু গাড়ীটো পলাই গৈছে আমি অলপমান খবৰ পাইছোঁ একদিন দুদিনৰ ভিতৰত গাড়ীটো আমি কৰায়ত্ব কৰি কিনে আমাৰ ভিক্টিমৰ পৰিয়ালে যিখিনি কম্পেনচেশ্যন পাব লাগে সেইটো আমি ব্যৱস্থা উন্নতি পলমে কৰি আছোঁ आबाहायकेनो चार साल पोस्टमार्टम पायमानि यागुलो नुखुनि बरक रकनि यागो याफारि जाखा मांगो थै नगनि खरकसानो आजिनाय तंमानि थैनाय मयना कान्दु आबाहाय पातिमुंनो नुगै नगनि बरक रकनो खबै आमसानि जतलुको रकनो खा खामलायजा ब्युरो रिपोर्ट चिनि खरां।